पलिटिक्सआ एसे आलादामार। दा खोथायै खोथा ओंखारलांबाय गोबां बाथ्रा, गोबां खोथा, बहुद बुस्थु जाथाया जालाङा नङा जालांबाय। बिपिएफ दोलोआव थानाय समाव मोजां मोजां बाथ्रा जायफ्रा बुङोमोन, नङा होमबा? बिपिएफखौ जाय सोरजिदोंमोन, जाय दैदेनगिरिफोरखौ लानानै सोरजिदोंमोन, जाय गोख्रों गोख्रों बिपिएफनि लिडारफोर, दिनै बिथांमोनाबो गुबुन दोलोआव साबजाहैनाय मोनबाय। बैयावहाय खुब सम्भब सानदोंमोनदां बै दैदेनगिरिफ्रा, नाथाय थांबाय, माथो खालामनो। दा बिथांमोननि माखासे बाथ्रा, बिथां बिपिएफ दोलोनि प्रहलाद बिथाङा गोबां बाथ्रा बुंलांबाय। खोथाय बिथाङा बुंदों जे प्रहलादा जे मोख्राजों रुजुलांदों। खोनासंनो दामानि इन्टारेस्ट जागोन, मोजां जागोन। माब्लाबा एपिबिया गोदान राजखान्थि दोलोआ सोरखौबा खुद्रिनाय बा बुंनाय, गोदान राजखान्थिया नंगौ बबेबा मोनसे जिनिसाखौ खुद्रिसारनानै बा दुखु मोनखांनानै गावसोरनि जाय XNDFB बिथांमोननि जाखिनि मावनांगौमोन, जाय खुंथायाव थानाय बिथांमोना मावफुंना होनो हायासै। जिखियानो जाला, आं राजखान्थि दोलो गोदाननि बाथ्राखौ बुंथ'नो सानाखै। बुंगोन बा फैगोन सम सफैगोन बिथांमोनखौ जानानै बाथ्रा बुंनायनिबो। दा बाथ्राया जाहैबाय मा, एसे मोजां जादों बाथ्राया, बुंनो गोनां बा साननो गोनां। दिनै सार चन्दन ब्रह्मआबो गोलाव सम मन्त्रि बिबान मोनबोबाय, थेवबो सार चन्दन ब्रह्मखौ UPPL सरकारा बा प्रमद बर'आ मानो दिनैसिमबो मोजां बियाबाव गेलेहोनायनि सुबिदाखौ मानो होआखै? बर'नि गेजेराव मोजां राजखान्थि गेलेनो गोरों होननानै बुङोब्ला चन्दन ब्रह्म सानसे समाव मिनिस्टारबो जादोंमोन। आरो बेखौबो साननो गोनां, दिनै UPPLखौ गेजेर ससेयाव सार चन्दना गोबां बाथ्रा बुंदोंमोन, गोबां खोथा बुंदोंमोन, राजखान्थि दोलोआव गोबां बाथ्राखौनो बुंलाङो, नाथायबा फुराना बाथ्राफोरखौ एरखांबोयो। आरो बेजों लोगोसे सार खाम्फा बरगयारि डिपुटि चिफ, दिनै बिथाङा मेगनजोंनो नुदों, बिजेपियाव खोनानो मोन्दों मुखे मुखेजों सार चन्दनखौ बिजेपियाव थांनो नाजादोंमोन, नाथायबा मा जाहोननि थाखाय बिजेपियाव हाबहैयासै बेखौबो मोनथिरोंला। दिनै सार खाम्फानि बेलायावबो बिथाङा साराबो जों सनमान होयो, हितेश सारमोन, बिथांमोना दिनैहाय बर' हारिनि थाखाय गोबां आन्दलन खालामबोदोंमोन, दावहा होबोदोंमोन। दावहानि गेजेरजों जों मोनसे बर'फ्रा मोजां गोख्रों BTC मोनदोंमोन बिसोरनि बिथां सारमोननि दैदेननायावनो। नाथाय दिनै UPPLआ आं बेखौसो माब्लाबा माब्लाबा सानखांनाय फैयो, माने दिनै बिथांमोना राजखान्थियाव दिनैनिल' नङा, मैया दाखालिनि नङा, जेब्ला BTC accord जादों अब्लानिफ्रायनो बिथांमोना राजखान्थियाव एडभान्स आप टु डेट गोजा, बिथांमोना गोरों गोजाखा सारमोना। दिनै UPPLनि सार UG मोना आरो लोगोसे नैबे प्रमद बर'मोना मा हालाद खालामनानै दोनदों। जिखियानो जाला, गोलाव बाथ्रा बुंबाय, बिथां प्रहलादनि माखासे बाथ्रा बुंनायखौ जों खोनासंनानै लानि। हाग्रामा महिलारिजों बै समाव थाफा थाफा केबिनेट मन्त्रि जाबाय, डिपुटि चिफ जाबाय, बिराद रंजाबाय। दिनै आरो बे बिपदनि समाव ओरै गैला। माने जों खोनादों हितेशखौ, हितेशआ माने डिस्ट्रिक्टजों रायज्लायगासिनो दं नामा फैफिननो होननानै। दा बिथांमोना बुंदों डिस्ट्रिक्टआ लाइफ टाइम न' एन्ट्रि जानांसिगौ, अखा नागारबाथाय बावो। दा बेफोरबादिनो जादों बै माखासेफ्रा, खाम्फा, चन्दन, दिनै हितेशमोन, नेरसोन बर'मोना बे मोख्रानि रलखौनो लादों। दिनै गिबि गिबियावनो साबायखर जासिग्रोदों नोंथांमोननि चेनेलनिसिम आरो नायगिरिफोरनि बिथांसिम। दा UPPLआ जों साथामसो नेताखौनो ओरैबायदि गिनानै दं जे माने जोङो सैथोखौ बोदलाना होजोब्बाय रायजो राजाफोरनो। जे UPPL सरकारा जे परिबर्तननि नामाव रायजो राजाफोरखौ दिनै थगायबाय, बेखौ जों बोदला बोदला खोन्थागासिनो दं। ए टु जेड जेबो थाखोमायाखिसै। बिथांमोननि सरित्रआ दिनै नुजासारबाय। दा बेखौनो बिथांमोना सहायनो हायाखै। बिथांमोना जे मावनो रोङा, बिथांमोना जे खामानिनि मानसि नङा, बेखौ दिनै रायजो राजाफ्रा नुगासिनो दं आरो जों बेखौ बोदलाना होगासिनो दं। दिनै नुबाय नोंथांमोनहा बाजेटआव फैसाफ्रा जोंना खमायलांबाय थानायखौ। थांनाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवबो जोङो 50 कौटिल' मोनबाय, जे 150-200 कौटि जानांगौमोन, खमायनानै 50 कौटिल' फैबाय। आरो दाख्लै बिथांमोना 24-25नि जिथुनाखि बाजेट एल'केसन दंमोन बेखौ आनस्पेन्ड खालामना दोनबाय 250 कौटिनि बारा। बेफोर बे लासिं सिं बाथ्रा नंगौना नङा? फैसाया थोआ जोंनो, डेभेलपमेन्ट खालामनांगौ बिराद दं जोङो, बेखार सेंग्रा सिख्लाफोर बिराद दङ, स्कुल कलेज बिल्डिंफ्रा मोजां जाजोबाखै दाबो, दिनैहाय माने प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै। दिनै आइजोफोरनो 75 थाखा माने 75,000 थाखा होनायनि बाथ्रा दंमोन, दिनै बेफोर फैसाखौनो बिथांमोना होनो हायोमोन, मानो आनस्पेन्ड खालामनांगौ जाखो? बेनिफ्राय बुजिनो हायो बिथांमोना साफा साफा माने खामानि मावनो रोङै उदायै बेक्ति, माने बिथांमोना बिदिखौ होनबा लाजिनाङो दिनैनि थारिखआव, दिनै लाजिनाङो। दा बेफोरखौनो बिथांमोना सहायनो हायाखै आरो मालाय। दा ओंखायनो बिथांमोना दिनै समाजजों जोगार जानोसै, समाजा रावबो आजावला। दिनै हाग्रामा महिलारिखौनो रायजो राजाफ्रानो नांगौ होनदों, सोरबा UPPL होनब्ला जाया। बेवहाय प्रमद बर'आबो आंनो चिफ जाफिनथारनोसै, रायजोफ्रा आंखौ अनफिनदों होनब्लाबो दिनै बे जाया। रायजो राजाफोरनि आखायावसो, रायजो राजाफोरनोसो पावारखौ होदों डेम'क्रेसियाव। गाबोन भटआव जाय जेनगोन बेनो चिफ जानो मोना। गाबोन नुबाय जोङो प्रमद बर'आ देरहानायनि जेबो लामायाव गैला। फैसाखौनो दिनै बाहायनो रोङाब्ला बेबादि मानसिजों उन्नति जायो, बेबादि मानसिजों उन्नति जायो, जेबो गैया। दाख्लैनि बाजेटआ नुबाय माबा स्टाफ देरलाबायनायसो, बे बाजेट जायो नामा? बाजेट प्रिपारेसना गोबावनिफ्राय जानांगौ, स्टाफ देरलाबायनानै बाजेट जायो नामा? आरो दिनै बिथांमोना डिजिटेल माबानि खोथा बुंबाय थायो, बड'लेण्डनि खोथा। दाख्लै एन्सार कुइसन सोंनाय फिननायाव नुबाय जोङो आखाइजों लिरनायसो दङ, कुइसनाबो आखाइजों लिरनाय, एन्साराबो आखाइजों लिरनाय। होमबा प्रमद बर'नि डिजिटेल बड'लेण्ड बेनो जाबाय नामा? नोंथांमोना बै आनस्टार्ट कुइसन एन्सारनि माबाखौ नायबानो जाबाय। जों दाख्लै नायजोबदों, एसेम्ब्लि जोबनाय लोगो लोगो पेज वाइज नायजोबदों जोङो। दा बिथांमोननि माने जेनाखि बाजेट बे मोनसे फाल्थुब बाजेट आरो मालाय, जेबो गैया। TND होनदों, माने ट्रेन्सपर्टेसन एन्ड डेभेलपमेन्ट ना माबा डिपार्टमेन्ट होदोंनो। बे जे डिपार्टमेन्टआ आसाम गभर्नमेन्टआवबो गैया, इण्डिया गभर्नमेन्टआवबो गैया, BTC आवदि मा नाम दोनदोंथाय, बिनि थाखाय अफिसारबो गैया, सेक्रेटारिबो गैया। दा बे फैसाखौ बख'नानै जानो 250 कौटिनि बारा प्रमद बर'आ एबार हमनानै होदों आरो मालाय। दा बे बाजेटखौथ' बिसोर बाहायनो मोनखाया, बे जाबाय माने 24-25 बिसोर बाहायखांबाय, 25-26निखौ सरकार गोदानासो बाहायगोन। दा बिथांमोननि बाजेटआ जास्ट ओरैनो इलेक्सनियारिं प्रसेस। बिथांमोना थाइसे फैसा होनो हाया आइजोफोरनो, गोबां आसनि बानायदों। दा आब' माबा होनदों, लखपति आब' बानायदों, माबा माबि बिराद गोदान गोदान मिसन आरो भिजन बानायगासिनो दं, कमिउनिटि भिजन डकुमेन्ट बानायदों, जेबो गैया बेहायबो। माबा 20 लाख थाखा बाजेट खालामदों बोसोराव। बे माबाफोरनि सोरबा कलिता जाथिफोरनि दख'ना जोमग्राफोरखौ मिउजियामाव दोननाय, सावथालफोरनि दलाफोरखौ माबाफोरखौ मिउजियामाव दोननाय, दा बेफोरनो आरो मालाय, जेबो गैया। आरो दिनै बे एन्सार कुइसनाव होदों बिथांमोना बे एनेक्सार जे फैफानाय BTR एकर्डनि गेजेरजों, दा बेवहाय माने already submitted for approval, already submitted gov of Assam for approval, बेफोरबादि होयै गासिबो फोजोबना दोनदों आरो मालाय। दा 5 बोसोराव बेबादि मावगासिनो दं होनैनो दिनै बिथांमोना मोनसेबो मोगथां महर होनो हायाखै। दा बिनिखायनो बुजियो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ गनायला, दानि सेंग्रा सिख्लाफ्रा बिथांमोनखौ गनायला, साख्रि बाख्रि होगोन होननानै थगायबाय। दा दिनै बिथांमोना 5 बोसोरावथ' माबा मोनसे साख्रि होनो हानांगौमोन, बोसोराव 1 लाख 1 लाख करि 5 बोसोराव 5 लाख साख्रि होनो नागिरदोंमोन। दा बिसोर साबा मानसिनि साख्रि होनो हाखोन हादिया, बिनि हिसाबखौ खालामगासिनो दं रायजो राजाफ्रा। जों खालामाखै, रायजो राजाफ्रासो खालामगासिनो दङ। रायजो राजाफ्रासो बुंहरो जोंखौ, नोंसोर बे खोथाखौ बुं, UPPLआ मावनो हायाखै, प्रमद बर'आ मावनो हायाखै, बे खोथाखौसो जों बुंदों। दा रायजोनि बाथ्राखौ जों समाज बिजोङाव दिनै बुंनायखाय दिनै प्रमद बर'आ हाया, खाम्फा बरगयारियाबो हाला, दिनै सयज' खालामनो हायाखै, दिनै फेरेंगामोनहा, दिनै राकेश ब्रह्ममोनहा, दावबायसामोनहा, दा बेफोरबादि जानानै दं आरो मालाय। दा गिदों आरो मालाय, दा बिसोर जोबस्रांसिगोन। खिन्थु बिसायख'थि फैगासिनो, BTC बिसायख'थि, बे बिसायख'थियाव BPF आरो UPPL नि गेजेराव दावहाया माबायदि? दावहायाथ' बिसोर माने जों गोगोम नांगोन, बबेबा मोनसे जुद्धखौथ' इजि लाजाया। जेरखम दाख्लै माने पेहेलगामाव माने पाकिस्ताना बिराद इजि लानानै इण्डियानि मानसिखौ गावथारला फैदोंमोन, दा मा अबस्था जाखो? दा बेबायदि एखे अबस्था जागोन। बिथांमोना जोंखौ एदावबाय थादों, दा बे एदावनायनि खिथेरा नायबानो जाबाय मा जागोन। माने बेहाय थफ्ला जुनानै खारनाय सारनाय जेबो गैया UPPLआ, बेबायदि अबस्था जानानै दं आरो मालाय। थफ्ला जुनानै खारनांगोन बिसोरो। दा रायजोआनो रिजेक्ट खालामखाबाय। उदालगुरियाव जोंना 10 जनाव 10 जन देरहानायनि मोनसे परिबेसाव दङ, बाक्सायावबो बुरजा देरहाफैगोन जोङो, 11थानि गेजेराव 7थाखौथ' आरामसे देरहाबोगोन, चिराङावबो देरहाबोगोन, तामुलपुराव जों देरहाबोजोबगोन। जोङो 25टानि बारा देरहानानै एबसलिउट मेजरिटि सरकार दागोन, बिपिएफआ हारसिङै सरकार दागोन, बे रोखा। दिनैनि थारिखआव गेरेन्टि होननानै बिखा दां माने बुनानै बुंनो हानाय मोनसे परिबेस फैबाय आरो मालाय। हरखाबैनो नेरसोन बर'आ बिपिएफ दोलो नागारबाय, बेनि सायाव मा बुंनो? दा बेबादि गोबां आन्दायलाबायनाय मानसिफोर दङ, आन्दायो अनेकथा मानसिया आन्दायो, बिदिनो थाङै थाङै थांनानै बेबादिनो न' गुदिनिफ्राय एरायबोफिननाय नङा होमबा? बै चित्तरन्जन ब्रह्मनि मोनसे सल' दङ नङा होमबा, फांनै नारेंखल बिफां नागिरै नागिरै फांनै नारेंखल बिफां सेरावनो थांनानै बै नारेंखल बिफां फांनैनि खाथियाव सहैयाबालानो न' खाथियाव ओंखाम जालायना फैनाय नङा होमबा, हिनजाव नायनो थांनाया। दा बेफोरबादिनो बे आन्दायद्लाबायनाय आरो मालाय बे माबा बे जोंनि बे नेरसोन बर' बिथांमोनहा जे बे फार्म गैयै ट्रेक्टराव गाखोनानै बिथांमोना ना खेथि खालामनो हागोन ना माल रोगानो हागोन। बे ट्रेक्टरा दाला सुद्दा बेलथायनो थांगासिनो दंखायो, बेलथायनो थांगासिनो दङ। आरो दाख्लै बैसागु जानायाव नुबायना बबेबा मोनसे गामिनि माने ट्रेक्टर लालायना बैसागु जानो थांनायफ्रा हाखराव जब्ब' गोलैलाबायनाय प्रमद बर'नि दालाङाव नङा होमबा, बेटारि रिक्सा गाखोनानै बैसागु जानाया गब्रायनाय। दा बेबादिनो बिथांमोना गावसोर बानायनाय लामायावनो गावसोरनो सौदावनानै, गावसोर बानायनाय औवानि दालाङाव गावसोरनो सौदावनानै बे ट्रेक्टरा गोग्लैगोन। आरो बे गोग्लैनानै बिथांमोननि जेसेबांनाखि जात्रिफोर दङ बे जात्रिफोरनि ससान जात्रा, बै इउपिपिएलनि ससान जात्रा गोथै बारियाव बिथांमोननि संसार जानायनि दिन फैगासिनो दं। आरो जोंनि बिपिएफनि जै जात्रा बेखौ दिनै जों नुगासिनो दङ। बिथांमोना मोनसे गाज्रि खामानि मावबोदों जे अरुनदयनि नामाव फिसाय गोनां मानसिफ्रानो फिसायखौ माने थैबाय होननानै रान्दि सार्टिफिकेट लानानै दिनै मा खालामदों दिनै अरुनदय लादों। दा बेसेबां दुखुनांथाव बेफोरो, इसोरखौ थगायनो हायो नामा गावनि फिसायखौ थैदों होननानै। गोदोनि दिनाव मा जायोमोन, सतिधा नङा होमबा, राजा राममहन राय बिथांमोनहा, लर्ड उइलियाम बेंटिं मोना बेखौ आइन बानायनानै दिनै फोजोबस्रांदों सतिफोरखौ बुथारनो मोना होननानै। दा जोंनि बे बड'लेण्डआव मा जादों, सुइजारलेण्डआव मा जादों, प्रमद बर'नि सुइजारलेण्डआव दिनै गावबागाव फिसायखौ बुथारनाय सतिधा जादोंना जायाखै? बे दिनै बिपरित आरो मालाय, बे परिबर्तनानो बे धंस' खालामनाय, गावजों गाव धंस' खालामलायनाय बे दिनै परिबर्तनाव दिनै नुगासिनो दङ। दा बेबादि परिबर्तनाव रावबो डेभेलप जाया, सेंग्रा सिख्लाफ्राबो डेभेलप जाया। ओंखायनो जों बुंदों इयुथ्सफोरखौ डेभेलप खालामनो थाखाय 100 कौटि थाखा बाजेट खालामनाय जाबाय। बिनि गेजेरजों स्किल डेभेलपमेन्टनि ट्रेनिं होनानै बायदिसिना लननि बेबस्था खालामनानै होनानै बेहाय आत्मनिर्भरनि बेबस्था खालामनाय जागोन। आइजोफोरनि थाखाय 40 कौटि थाखा, बोराय बुरैनि थाखाय 10 कौटि, आरो बे खुद्र बेबसायिफोरनि थाखाय बिदिनो 50 कौटि थाखा बे माबा मैगं थाइगं फाननानै जाग्राफोरनि थाखाय आइबि सिस्टेम बेखौ खालामनो थाखाय बेबस्था खालामदों। आरो दिनैहाय जों नुबाय थादों हाग्रामा महिलाजों गोबां गिदिर गिदिर कम्पानिफ्रा दिनै रायलायफैगासिनो दङ। आरो बे कम्पानिफ्रा दिनै बेहाय जुदि इस्टाब्लिस खालामफैयो, बे बिटिसि ओनसोलाव थानाय हाजार हाजार इयुथ्सफ्रा बेयाव इनभल्भ एबजर्ब जानानै माने साख्रि बाख्रि मोननायनि बेबस्था दिनै खालामनो थाखाय जोङो थियारि जागासिनो दङ। अलरेडि माखासे कम्पानिया रायलायफैगासिनो दङ आरो बिथांमोनजों जोङो रायलायना फाइनाल खालामगोन। सरकार जाखानाय लोगो लोगो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा रावबो दिल्ली, हारियाना, गुजरात, तेलेंगाना, झारखान्ड, उत्तराखन्ड थांलाबायनानै गोदाव सोराव खामानि मावहैनो नाङा, बिटिसिआव थानानै खामानि मावनानै मोनजानायनि बेबस्थाखौ जों खालामगासिनो दं। खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म बिथांमोननि राजखान्थि भबिसतआबो राजखान्थि भबिसत जेबो गैला। बे माखासे नेताफ्रा दिनै माने जों खोनादों हितेशआ माने डिस्ट्रिक्टजों रायलायगासिनो दं नामा फैफिननो होननानै। दा बिथांमोना बुंदों डिस्ट्रिक्टआ लाइफ टाइम न' एन्ट्रि जानांसिगौ बिसोरनि थाखाय होननानै बुंदों। दा बेफोरबायदि थांलाय फैलाय मोख्राफोरखौ जों समाजाव जायगा होनो नाङा। मोख्राया समाजाव जायगा दंसे, जायगा गैखाया, जेबो बुजिखाया। बे मोख्रा जिनिसा मा, बे अखा बांखा हाबा बारहुंखा आंबो न' बानायनानै लानोसै नङो जाहैबाय, अखा नागारबाथाय बावो। दा बेफोरबादिनो जादों बै माखासेफ्रा, खाम्फा, चन्दन, दिनै हितेशमोन, नेरसोन बर'मोना बे मोख्रानि रलखौनो लादों। हाग्रामा महिलारिजों बै समाव थाफा थाफा केबिनेट मन्त्रि जाबाय, डिपुटि चिफ जाबाय, बिराद रंजाबाय। दिनै आरो बे बिपदनि समाव ओरै गैला। बेफोरबायदि मोख्रा मानसि बिसोरो साफा साफा मोख्रा, जाय मोख्रा समाजाव जायगा गैया, बे मोख्राफ्रा जेबो समाजाव जायगा मोना, इउपिपिएलावबो टिकेट मोना, बे निसित जाबाय। बे चन्दनाथ' बुंना लाखाबाय गाव टिकेट लानो थाङाखै होननानै, खाम्फायाथ' टिकेट मोनला, बेखौ माबायावसो पर्बतजरावसो इनसार्ज खालामहरखाबाय। दा बिथांमोनहा खुनु भबिसत गैला, बिथांमोननि राजनितिका बेयावनो जोब्बाय आरो माने।